हेलो एंड वेलकम टू माय चैनल आंनि चैनेलाव गिबियावनो बयखौबो बरायबाय दिनै क्लास 10 नि मेथ्सनि सोंनाय बिदां 3.4 नि नैबे नाम्बार 2 क्वेश्चन्सनि नैबे नाम्बार 4 खौ आं दिनै सल्व खालामगोन सिगांनि भिडिअआव नोंसोरनो नैबे नाम्बार 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नि क्वेश्चन्सफोरखौ सल्व खालामनानै होदोंमोन जुदि नोंसोर नायनोब्ला नैबे खनानि लिंकआव थांनानै नायनो हागोन लोगोसे आं चैप्टार 8 निफ्राय सोंनाय बिदां 8.1 खौ आं बानायखांजोबबाय आरो 8.2 बानायगासिनो दं बेखौबो नोंसोर नायनोब्ला नैबे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक मोनगोन बहा थांनानै नायनो हागोन होमब्ला नाम्बार 2 नि 4 खौ बोरै सल्व खालामनांगौ नायलांदो गिबियावनो क्वेश्चन्सखौ नायग्रो गिबियावनो बर' मिडियामनि क्वेश्चन्सखौ फरायगोन बिनि उनाव इंलिश मिडियामनि क्वेश्चन्सखौ फरायगोन बा बर' मिडियामनि क्वेश्चन्सआव दङ मिनाया मोनसे बेंकआव 2000 रां बख'नो थांदोंमोन बियो केशियारखौ 50 रां आरो 100 रांनिल' बिलाइ नट हरनो खावलायदोंमोन मिनाया गासैजों गांनै 15 नट मोनदोंमोन बियो गां बेसेबाङै 50 रां आरो 100 रांनि नट मोनदोंमोन दिहुन क्वेश्चन्सखौ नोंसोर बुजिगोन बिनि सिगां आं इंलिश मिडियामनि क्वेश्चन्सखौ फरायग्रोनि आं बे क्वेश्चन्सखौ बुजायगासिनो दं Mina went to a bank to withdraw rupees 2000. She asked the cashier to give her rupees 50 and rupees 100 notes only. Mina got 25 notes in all. Find how many notes of rupees 50 and rupees 100 she received. Okay? So questions आव बेखौनो बुंदों जे मिना होननाय सासे मानसिया फैसा बख'नो थांदोंमोन बेंकआव बियो गासै बेसे फैसा बहरनो थांदों 2000 फैसा बहरनो थांदों बे 2000 फैसा बर'नो थांनायाव बियो फैसा हरग्राखौ मा बुंखोनो आंनो 2000 रां फैसा हर आंनो खिन्थु 50 रां आरो 100 रां मिलायनानै हर माने नैबेबायदि 100 रां आरो बेबायदि 50 रां मिलायना हरनो थिनदों बियो अके गासै बेसे फैसा हरनांगौ बेबायदि 50 आरो 100 मिलायनानै गासै 2000 रां फैसा हरनो खावलायदों बियो केशियारा दा बिनो बेसे फैसा हरखो 2000 खौनो हरगोन नाथाय गांबेसे बेबायदि फैसा हरखोनो गांबेसे बायदि फैसा बिलाइ हरखो गासै 50 थाखा आरो 100 गासै जमा लानानै 25 ता नट हरदोंनो माने गासै 25 ता फैसा बिलाइ हरदों बेनो होमबा बेनो गांबेसे 50 थाखाखौ गांबेसे हरखो नैबिदि 100 खौ गांबेसे हरखो बेखौ सोंदों आरो स' क्वेश्चन्सखौ बुजिबाय जानांगौ जों मा दिहुननांगौ बेंक केशियारा 50 थाखाखौ गांबेसे हरखो आरो 100 खौ गांबेसे हरखो बेखौ दिहुननांगौ होमबा जों जायखौ सोंदों बेखौ जोङो हमना लानांगौ आं हमगोन फार्स्टआवनो मा नैबे 100 खौ एक्सटा हरदों आरो 50 थाखाखौ वाइटा हरदों होननानै हमना लागोन अके स' गिबियावनो बाव मा सोंदोंमोन होनना बुंदों आङो 50 रां आरो 100 रांनि नटनि अनजिमाखौ सोंदों बा 50 रांनि नट्सखौ आङो हमना लाग्रोनोसै एक्सटा हरदों होननानै अके हमबाय 50 रांनि नटनि अनजिमाया एक्स ओके स' बेखौ इंलिश मिडियाम होनना लिर नाम्बार अफ नट्स अफ रुपिस 50 इज बे बेसेबां एक्सआनो बेनिफ्राय 100 रांनि नटनि अनजिमा माने 100 रांखौ बेसे हरदों वाइ ओके बेबायदिनो लिर नाम्बार अफ नट्स अफ रुपिस 100 इज स' बुजिबाय जानांगौ जोङो नैबे 50 खौ गांबेसे हरदों होनना हमना लाबाय एक्सटा आरो 100 खानखौ बेसे हमखो वाइटा अके दानिया जोङो कन्डिशनाव थांसै माने सोंलु बायदिब्ला होननानै जों लिरसै डेट इज एकर्डिं टु क्वेश्चन्स लिरबानो जाबाय इंलिश मिडियामना अके स' गिबि कन्डिशना नैबे आं बेखौ लिरग्रोगोन मिनाया गासैजों गांनै 15 नट मोनदोंमोन मिनानो गासै बेसेबां फैसा हरदोंमोन फैसा बेबायदि फैसा बिलाइखौ गासै 25 हरदों आरो अके माने नैबेबायदि फैसा बिलाइखौ गासै 25 खान हरदों थारमाने जों मा होननानै हमना लाखो 50 50 थाखायाव एक्सटा होननानै हरदों होननानै हमना लादों आरो 100 खौ गासै बेसेबां हरदों होनना हमना लादों वाइ बे एक्सजों वाइजों गासै जमा जानानै बेसे जादोंनो 25 माने एक्स प्लास वाइ इकुवेल टु 25 गिबि कन्डिशन बे मा होननाय जादों बे जाबाय एक्सआ जाबाय मा 50 रांखौ गांबेसे हरदों वाइआ जाबाय मा 100 रांखौ गांबेसे हरदों होमबा मोननैजों जमा गासै बेसे फैसा बिलाइ हरदों बेनो 25 खान फैसा बिलाइ हरदों अके स' बे जाबाय गिबि कन्डिशन
x plus y equal to 25 मानि मा होनाय जादों बिदिब्ला बयबो बुजिबाय जानांगौ माने 50 थाखा आरो y 100 गासै जमा 25 खान हरदों होननाय जादों बियो ओके दानिया नेक्स्ट कन्डिशन आरो इंलिश मिडियामफोरना लिरदो एन नेक्स्ट कन्डिशना नैबे गासै फैसा बेसेबां बर'नो थांदोंमोन बियो 2000 बे कन्डिशनखौ लिरबानो जोंहा एन्सारखौ दिहुननो हागोन आरो स' नेक्स्ट कन्डिशना नैबिदि जागोन 50x plus 100y equal to 2000 स' बेखौ बुजियाखै जानो हागौ नोंसोरो आं बुजायनो हानि 50x मानि मा होनाय जादों x आ मा 50 थाखाखौ गांबेसे हरदों बेखौ होनाय जादों होमबा 50x मानि मा होनाय जादों नैबिथिं लिरना होनांनाय 50 into x खौ बुजायदों माने 50 जों x खौ सानजाबनानै मोननायखौ बुजायदों 50 into x माने 50 थाखाखौ गासै बेसे हरदों 50 थाखा फैसाया गासै बेसे जादों बेखौ बुजायदों मानो 50 थाखाया 50 आ जाबाय 50 नङा होमबा x आ मा x आ जाबाय 50 थाखानि अनजिमा जुदि गांथाम हरदोंब्ला बेसे जागोन 50 थाखा गांथाम हरबा बेसे जागोन 150 जाया होमबा अके बेबायदिनो आरो थिग बेबायदिनो 50x आ मा बुजायदों बिदिब्ला गासै 50 थाखा जे हरदों होनदों एक्सट्रा 50 थाखा हरदों होनदों ना 50 थाखाखौ एक्सट्रा हरदों होनदों माने नैबेबायदि 50 रांखौ जो एक्सट्रा हरदों होनदों बा बे गासै बेसे जाखो फैसाया बेखौ बुजायदों बे 50x आ जेरैहाय नैबाव 50 into 3 माखौ बुजायदों बेसे फैसाखौ बुजायदों 150 खौ बुजायाखै होमबा जुदि 50 थाखाखौ गांथाम हरोब्ला 150 जाया होमबा 50x माने माखौ बुजायदों जोंथ' बाव हमना लाबायना 50 रांनि नटखौ एक्सट्रा हरदों होननानै होमबा बे 50x आ माखौ बुजायदों गासै 50 थाखा जे हरदों बे फैसाया बेसे जाखो बेखौ बुजायदों थिग बिदिनो 100y आ माखौ बुजायदों 100 आथ' 100 फैसा माने नैबेबायदि फैसा दा बेबायदि फैसाखौ जुदि गांब्रै हरोबा बेसेबां जागोन 400 जाया ना जाया होमबा y था हरोबा मा जागोन 100y आ मा बुजायगोन 100 खौ जे y था हरदों बेवहाय गासै बेसे फैसा जादों बेखौ बुजायदों गासै बेसे फैसा हरदों बेनोलाय 2000 फैसा अके बुजिबाय जानांगौ नोंसोरो दानिया बियो जोंहा अलरेडि जोंहा थानांगौ महराव दंखायो जों बेखौ डाइरेक्ट समानथाइ 1 होगोन आरो बेखौ समानथाइ 2 होनानै जोङो सल्भ खालामसिगोन आरो स' कुवेश्चन्सआव मा बिदों नाय मावफुंथायफोरखौ खोमोरनाय आदबजों दिहुननांगौ माने इलिमिनेशन मेथडजों जों दिहुननांगौ दे हांखोआरि समानथाइ जरा दा होनदों जों हांखोआरि समानथाइ जराखौ मोनबाय समानथाइ 1 आरो समानथाइ 2 हिसाबै दा बेनिफ्राय जोङो x आरो y खौ दिहुननांगौ बा x आरो y खौ दिहुननायनि जोंहा खोमोरनाय आदबजों दिहुनथिदों माने इलिमिनेशन मेथडजों दिहुननांगौ इलिमिनेशन मेथडजों जेब्ला दिहुननो होयो खोमोरनाय आदबजों दिहुननो होयो अब्ला x नङाब्ला y नि बेखौ नायनांगौ थाफादेरखौ नायो बेवहाय x नि थाफादेर क'एफिशिएन्टआ सोर 1 बेवहाय y नि क'एफिशिएन्टआ सोर 1 बिथिं नायबाय x नि क'एफिशिएन्टआ थाफादेरा 50 y नि क'एफिशिएन्टआ माने थाफादेरा 100 समान नङा होमबा समान नङाबा जों समान खालामनांगौ होमबा नों बोरै समान खालामगोन बे जोबोद गोरलै राहा दं बिनि थाखाय मा खालामदों बेवहाय मा 50x खालामबासो बेजों 50x समान जागोन नङा होमबा बाव 100y खालामबासो बाव जों 100y समान जागोन नोङो जायखिया मोनसेखौ समान खालाम आं x खौ समान खालामनोब्ला जुदि नैबावहाय आं मा लादेरनांगोन 50x मोनथारनांगोन आं होमब्ला आं बेवहाय जुदि 50x खालामनोब्ला बेजोंबो 50 सानजाबनांगोन माने माल्टिप्लाइ खालामनांगोन माने समानथाइ 1 जों आं मा सानजाबनांगोन 50 माल्टिप्लाइ खालामनांगोन बुजिबायना जुदि समान मोनब्ला जों बे खामानिखौ मावनो गोनां जाया जों डाइरेक्ट माइनास खालामलायबानो जायो बा प्लास खालामलायबानो जायो जिहेतु जोंहा समान नङा नालाय ओंखायनो समान खालामनो थाखाय बे खामानिखौ मावनोसै बिनि थाखाय लिरबानो जाबाय समानथाइ 1 जों 50 सानजाबनानै मोनो आरो बेखौ नों बिदि खालामामोनब्ला मा खालामनो हायोमोन जेनेबा y खौ समान खालामनोब्ला समानथाइ 1 जों मा खालामनांगौमोन 100 सानजाबनांगौमोन बेजों 100 बेजों 100 अके इंलिश मिडियामना लिरबानो जाबाय माल्टिप्लाइं 50 बाय इक्वेशन नम्बर 1 माल्टिप्लाइं 50 with इक्वेशन नम्बर 1 बाबो जागोन होमबा बेजों जुदि जों 50 माल्टिप्लाइ खालामनाय माने 50x जासिगोन बियो 50y जासिगोन बियो जिहेतु बेजोंबो माल्टिप्लाइ खालामबाय बेजोंबो नों माल्टिप्लाइ खालामनांगोन अके 50 जों माजों माल्टिप्लाइ खालामनांगोन 25 जोंबो 50 जों 25 जों माल्टिप्लाइ खालामबा जों 1250 मोनगोन अके नोंसोर माल्टिप्लाइ खालामना नाय होमबानो मिथिगोन बे जाबाय नाम्बार 3 समानथाइ नाम्बार 1 निफ्राय जा समानथाइ मोनदों 50 माल्टिप्लाइ खालामनानै सानजाबनानै बै समानथाइखौ नाम्बार 3 होना लाबानो जाबाय दानिया नोंहा खामानिया नै बिसोर मोननै समानथाइजोंसो
नों बिनिफ्राय बेखौ मोनबाय नालाय बेजों नायनांला माने समानथाय 1 निफ्राय जिहेतु नों समानथाय 3 मोनबाय बे समानथाय 3 जों समानथाय 2 जोंसो नों खामानिखौ माव अके होमबा नों 3 निफ्राय 2 खौ माइनास खालामो ना 2 निफ्राय 3 खौ माइनास खालामो नोंनि गोसो आङो 2 निफ्राय माखौ माइनास खालामगोन 3 निफ्राय 3 खौ माइनास खालामगोन आरो माला माइनास खालामनांगौ सिना एखेबा समाननि सिना एखेबा नाय बेयावबो 50x मा बावबो 50x बावबो 50x जाबाय नङा होमबा बिनियाबो प्लास नालाय बेबायदि आरो होमबा 2 निफ्राय 3 खौ माइनास खालाम नों 3 निफ्राय 2 खौ माइनास खालामनो हायो नोंनि गोसो जेबो नङा होमबा 2 निफ्राय 3 खौ माइनास खालामनाय माने समानसिननि नै बिथिं लागोजों माइनास जालायलायगोन समानसिननि बिथिं लागोजों मा जालायलायगोन माइनास जालायलायगोन होमबा समान 2 निफ्राय 3 खौ जों माइनास खालामदों नालाय बिनिफ्राय बेखौ माइनास जागोन थारमाने बिनिफ्राय बेखौ माइनास जागोन अके होमबा 50x प्लास 100y माइनास मा जागोन नैबे बेखौ ब्रेकेटाव लेट माइनास खालामबा सिना सोलायगोन नालाय होमबा समानसिननि नै बिथिं लागोजों माइनास जाबाय समानसिननि बिथिं लागो माइनास खालामदो माने 2000 जों माखौ माइनास खालामदो 1250 सरि बियो प्लाससो होमबा मा जागोन नायदो ब्रेकेट बोखारदो दानिया ब्रेकेट बोखारबा मा जागोन प्लासजों माइनास जासिगोन नै बिसोर मोननैजों माइनास खालामलायबा जों 750 मोनगोन अके होमबा नाय प्लास 50x माइनास 50x गैला थैबाय बिसोरो मानो मोनसेया माइनास मोनसेया प्लास मा थाखो 100y आरो माइनास 50y 100y माने जादों y आनो 100था 50y माने जादों y आनो 50था होमबा बिसोर सानैजों बुलायलायगोन माने 50-50 माइनास जागोन होमब्ला 100था y निफ्राय 50था y थांबा बेसे थाबावगोन 50था y थाबावगोन ना नैबेनिफ्राय अके होमबा जोंनो सोरनि मान नांगौ नैबे बिथांनि मान नांगौ नालाय जोङो बे 50 खौ बैथिं लांबा रानग्रा जाहैसिगोन बा 0 जों 0 दानदो y नि मानखौ 5 जों 75 खौ डिभाइड खालामबानो बेसे मोनगोन नोङो 15 मोनगोन रानना नाय नोंसोरो 15 मोनखागोन दाना नों बे y नि मानखौ नोङो बहा फज'दो नों 1 आव फज'यो ना 2 आव फज'यो ना 3 आव फज'यो 1 आव फज'बा साबसिन जागोन ओंखायनो आं 1 आव फज'नोसै 1 आव मा दङ नायना लाखा x + y = 25 बाव फज'गोन आं दे ओंखायनो नैबे बाथ्राखौ लिरनांगोन नोंसोरो नाय स' बे बाथ्रायानो बेनो y नि बे मानखौ समानथाय 1 आव फज'नानै पुटिं दिस भेल्यु अफ y इन इकुवेशन 1 समानथाय 1 आ नैबेमोन दै बाव जों ग्रोब फज'फैसिगोन y = बेसे मोन्दोंमोन 15 मोन्दोंमोन बेखौ फज'फैबाय नै y = 15 माने मा y नि जायगायाव 15 लानो हायो होननाय जादों होमबा नोङो नैबे बिथांनि मान नांगौ बे बिथांनि मान नांगौ नालाय बेखौ बै बिथांनिथिं लांबा नै बिथाङा सिना सोलायहैबाय होमबा 25थानिफ्राय 15था माइनास खालामबा बेसे थागोन 10था थागोन ना होमबा जोङो x आ मामोन x खौ जों माखौ होननानै हमना लादोंमोन नाय 50 रांनि नटखौ जों x था होननानै हमना लादोंमोन जों बै x खौ बेसे मोनखो 10 मोनबाय माने नै बेबायदि 50 रांखौ बेसे हरदों 10था हरदों आरो 100 रांखौ जोङो y होननानै हमना लादोंमोन ना नै y होननानै हमना लादोंमोन ना बे y खौ बेसे हरदों 15था हरदों ओंखायनो जों लास्टाव नैबे बाथ्राखौ लिरनांसिगोन स' बे बाथ्रायानो बेबायदि लिरदो लास्टाव 50 रांनि नटखौ हरदों गांजि x खौ जोङो 10 होनदों x हमदोंमोन नालाय 50 रांनि नटखौ गांबेसे हरदों बेखौ 10 हरदों आरो 100 रांनि नटखौ गांबेसे हरदों 15था हरदों अके जायखौ जों y होननानै हमना लादोंमोन जायखौ जों y = बेसे मोनखो 15 होमबा नों सानना नायदो 100 खौ गासै बेसे हरदों 100 खौ बेबायदि 100 खौ 15था हरदों बा 15थायाव बेसे जागोन 100 दा 15थायाव 1500 जागोन ना बेनिफ्राय 50 थाखाखौ 10था हरदों 10थायाव बेसे जायो 500 हरदों बा गासै बेसे फैसा हरदों 2000 अके एन्सारा बेनो आरो स' नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बे भिडिअखौ नायनानै जुदि बुजिदोंब्ला अननानै बे भिडिअखौ लाइक खालाम आरो कमेन्ट खालामनो दाबाव आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालाम जाहाथे बिथांमोनाबो बे भिडिअखौ नायनानै बे कुइसन्सखौ आरामसे बुजिनानै सल्भ खालामना लानो हायो अके स' उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद साबायखर गोजोन्थों